नै नानि आलासिया फैगासिनो दंनो मोजाङै देलायनानै थाखा। औ देलायखाबाय आयै बांद्राय देलायबा फुथुला साइससो नुयोहाय आंखौ। फुथुला बायदि नुनायानो मोजाङाय फसायलांगोन ना बेनोसो आंना बिजामादै जागोन आर्मिया। औ आयै फसायलांखागोन ना सिन्था जानाङा नोङो। आइ थां नोङो जाग्रा लोंग्रा गासिखौबो रेडि खालामना दोनजोबखादो। औ जागोन दे आयै। न'आ बेनोमोन आदा बिसिना। औ ओंखारदो। आयं आयं। ए सफैबाय आयं। औ आयं सफैबाय जों। फैदो जिरायफैदो। दे जै जाथों फिसाफोर दे। जिरायदो आयंमोन दे। नानि आलासिफ्रा सफैबाय नै दैफ्रा लाबोदो। दे दैया लोंदो बाबुमोन। दे जागोन मादै। ओमफ्राय मादै आदैया अबेहाय थांदों? गैया आदै दाखालिनो नोमथैया गावहा माबा खामानि दं होननानै शिलंआव ओंखारलांदों। फिसाजो बिलाइनायनि दायथ'खौनो आंनोसो होलांखाबाय। ओमफ्राय मादै नोंस्रा न'खराव साबेसे दङ? गैया आदै जों बोराय बुरि सानै फिसाजो सासेल'खा। ओइ आदा माखौ मादै मादै होनबाय थाखोरा बिखुनजोखौनो लेंखादोरा खेबसेनो। आरो आयं नोंबो बिजामादैखौनो लेंखादो। होद जाम्बा हाबायानो जायाखै दाबो दानो बिखुनजो लिङो हाबा जाबासो लिङो दा। जेबो नङा जावैसो आइखौनो लेंखादो। माथो दासो होनदों आयं बरिया समायसिगोन हले। थां आइ बे थान्दाया लायना होफैदो। जागोन दे आयै। ओमफ्राय जावैसो हाबाखौ माला लांनो सानखो? हाबाखौथ' बे सप्तायावनो लानो सानदोंमोन आं मादै। आंहाबो साख्रियाव थाब थांफिननांगौ सुटियानो खुब खम। मास मोनसेल' सुटि लाना फैदों मादै दा नोंसोरसो मा होनो? हाबाब जावैसो आंहालाय माथो बुंनांगौ थाबावनो आंहाबो थाब लांफैबा हामगौ सानखादोंमोन। दे जावैसो नों माला लांफैबानो जाबाय। होमबा बे साननैसोनि गेजेराव लांफैनोसै नामा मादै? दे जागोन जावैसो गालि आइयासो माबाफोर बुंनांगौ दङ नामा? ओहो आयै आंहा जेबो बुंनांगौ गैया नों जा बुङो बेनो जागोन। दे होमबालाय थाङाय होमबालाय ओंखामफ्रा रेडि खालामहैदो। नांला मादै दिनै जाथ'ला उनफ्राव जाफैनोसै आंहा न'आव एसे खामानि दंथारो। दे होमबालाय जावैसो नोंसिनि गोसोसै। होमब्ला मादै खोथाफ्रा बिदिनो जाथोंसै। दे जावैसो थाबनो लांफैथारदोल'। औ जागोन दे मादै। औ दादा मा मादै मादै जाबाय थाखोब्रा बिखुनजोखौ लेंखादो आं दहायनिफ्राय होनबाय थाबाय गावखौ। होनोसै दे आयै थाथ'दो। दे होमबालाय थाथ'दो बाजैया। औ दे। थाथ'दो। जागोन दे। होहो फाग्ला हनै उनजों सानै दङ एनिमिया। होहो
माथो सिगारेट हरलाय मा सिगारेटखौ गल्ड फ्लेग आया बे आदा खोमथायालाय सिगारेट सोबफेरा दिनैलाय मा सिगारेट सोबलाबायखो बेलाय र' सोंनां ओइ आदा मा दिनैलाय सिगारेट सोबफेरा सिगारेट सोबलाबायखो नोंलाय दुखु दंलै फंबाय दुगा मानि दुखु आदा देलाय आंनो एसे खोन्थालाय माबालै दुगा फंबाय आंना जेब गारनानै थांबाय सप्ता गंसेल' जादोंमोन मोजां मोनलायनाया हनै सोरबा सेंग्रा साइज नुनायखाय बेजों गोसोथोलायबाय बिनि दिगखारावनो सिगारेट थें सोबफैबाय आं आच्छा बिदिसो जादों घटनाया बार हो आदा दुखु जाना जेबो लाब गैया आदा बे गारनानै थांदों नालाय गोदान मोनलायगोन बे सोखो मोखो मुलुगाव मा हिन्जाव आन्दायदों नोंलाय नैबे नोंनि फंबाय दुगाया नागिरना होगोन सिन्था खालामनाङा नोङो वाह फंबाय नाम जेरै ओरै दुगाथार माथो नोंबो माथो सानदों नोंलाय आदा फंबाय आङो एक्स गालिखौनो लाफिननोसो नामाब्रा मा होनदों नों एक्स गालिखौ लाफिननो लाब गैला आदा मालाय मैया आर्मि हौवा नायफैनानै थांलायलांबाय आरो नै हाबायाबो दानो फैगोन मंगलबारावनो हाबाब माला बिदि नायफैस्लाबखो आं मिथिथाराखैमोन फंबाय आन्दायदों नों आदा आं नागिरना होनखाबायना मा एक्स टेक्सखौ लाफिननो नागिरलाबायब्रा नोंलाय दे फंबाय जागोन नों थाथ' आं थांनोसै दे आदा दुखु जानाङा थांदो बे गालिया आर्मि हौवाजों हाबा जादोंमालाय मा जानो थांगोन आं दोनखारलांगोन आं बे आर्मि हौवालाय न'आव थाबाय थाखाया लासै दोनखारलांगोन आं फंसे फंनै बुजानायखौ गियालां न'आ जोंना बेनो गालि नोंनि नामा दिनैनिफ्राय गालि नंला आं आंनि अननायजों नोंखौ दिनैनिफ्राय माइनाव होननानै गाबज्रिनोसै औ जागोन दे राजा ओमफ्राय माइनाव आं नोंनो फंसे खोथासो खोन्थानो सानदोंमोन मा खोथा राजा खिन्था दे माइनाव आंना सुटिया जोब्बाय आं गाबोन डिउटियाव थांफिननांसिगोन मा नों बेफोरखौ मा बुंदों जोंनि हाबायानो दिनैसो जादों आरो नों गाबोन डिउटियाव थांफिननो माथो खालामबावनो माइनाव सरकारनि साख्रि थांथारनांगोन नों दुखु दाजा माइनाव आं सम सम फन खालामबाय थागोन ना नोंल' मोजाङै था माइनाव नों दसे रेस्ट लाथ' आं सि जोम साखाना लानि माइनाव माखौ जाम्बि बादि सिन्था खालामबाय थागोन नोंलाय आं बुंबायना सम सम फन खालामबाय थागोन होननानै फन खालामबाय थानायजोंल' मा जानो राजा जेराव नों आंनि बिसिबा गोजानाव थांसिगोन बेखौनो दुखु जायो नामा जाम्बि आंनि सोलेरा नोंनि गोजानाव थाब्लाबो आंनि अननाया नोंजों लोगोसे अराय सम थागोन थाथ'दो आं थांसै
मोजाङै थांदो दे। नों आंखौ लानानै सिन्था दा खालाम गावखौल' जोथोनै लाखि थाथ'दो आं थांसै बे नानिया फनखौनो खालामहरथारा दिनै खालामसै आं र'। हेलौ आयै। मा खालामदों आइ? नै आयै आं न'आव खामानिसो मावदोंमोन। ए ओमफ्राय जावैसोआ डिउटियाव थांफिनबाय? औ आयै सानब्रै जाबाय थांनाया। माथो फनबो खालामहरथारा ओंखायनो आं दिनै खबर लाहरदोङो। ए दे आयै होनबा दोनथ' दे आं एसे खामानि मावहैग्रोनि। दे होमबालाय आइ दे मावदो दे। औ दे आयै जागोन। मा खालामनानै गोजोनबावनोब्रा गोसोफ्रानो गोजोनला गालिनावसो फन खालामफिननांसिगोनलै हाबा जाबालाय मा जानोब्रा हेलौ। ओइ गालि मा खालामदों? ए नै ओरैनोसो जिरायलाबायनानै दं आं। ओमफ्राय नोंहा दिनैसो फन खालामनो टाइम मोनबाय आरो। औ गालि माबा आं नोंखौ गोसोखांबाय थादोंलै। दालाय गोसोखांबा मालाय बहा मोनबावनो नोंलाय आं हाबा जाखानायखौलाय। होर गालि हाबा जादों मालाय मा जानो आजिखालि मेरला हाबा जाखानाय हिनजावखौसो लाना खारसै थिग बेबायदिनो नोंखौबो आं लाना खारनोसैलै गालि। आयौ आं गिलायलाङोहाय। जेबो गिनांगौ गैया गालि नोंहाथ' फिसायाबो न'आव थाखायाना गाबोन थांगोन आं नोंसिनाव। आयौ मा फैलाबायनांगौ जाखो रावबो मानसि गैयियावलाय। जेबो गिनांगौ गैया गालि गाबोन खनसे नोंखौ नायना फैगोन आं। गामिनि मानसिफ्रा नोजोर होगोन फैनाङा नांगौबा फनखौनो खालामबाय था। नोंखौ नुयैयाबो बिराद गोबाव जाबायथ' ओंखायनो गाबोन खनसे नायना फैनोसै आं। दे नों फैनो गोसोथारबालाय फैदो। औ दे गालि होमबा दोनथ'बाय। औ दे। हेलौ। हेलौ गालि आं थांगासिनो। दे फैदो। औ दे। ओइ गालि गालि ओइ गालि नै आं सफैबाय। ए दे फैदो जिरायफैदो। जिरायदो। रावबो गैयियाव नों फैनायखौसो गिलायलांबायहाय आङो। गिनाङालै जाम्बि रावबो फैया। ओमफ्राय माबाफोर बुंनांगौ दंमोन नामा? औलै गालि आं नोंखौ लाना खारफिननोसै नों राजिब्ला फिसाजोंथ' नों थाबाय थानो मोनखाया आंजों हले थाबाय थानो मोनगोन नोङो। आयौ ओमफ्राय बोरैबा हमजानानै बुजालाबायबा? बुजाया गालि जै नोंखौ लाना खारबाय जिन्दगि फैला बे जायगायाव। ओमफ्राय माला लाना खारनो नों आंखौ? नों राजिब्ला दिनैनो लाना खारगोन आं आरो दिनै थांथ'वाब्ला माला थांनो बुंदो दे गालि। आयौ एथ'राव हाखु दाखुथार। आंना इमारजेन्सि मावनो मोनाब्ला गोसोआनो गोजोनखाया गालि। दे होमबा साननैसोनि गेजेराव खबर हरगोन आं। दे होमबालाय जाथारबाय आं थांनोसै गालि। दे थांदो। आइया बेथ' खमथानैसो गारिलै बे हौवा गैयि न'आव मा मोनफैदों बेलाय मानसिया खिन्थु सावलुन मावलुन बारालै बेखौ एसे थाल होनांसिगोन बायदि मोनबाय आं र' थाल होनांसिगोन बेखौ एसे र'। हा गालिनाथ' गोसोआ थुला बायदिथार खनसे नुनायावनो गोसोआ गरलिफिनबाय दा लाना खानोसै नै फान्दाया। दिनै आं आर्मि हौवाजों हाबा जानानै मा मोनखो दे
खाथियावनो मोनो ना नांगौ समाव खामानि दामानिफोरावनो हेफाजाब मोनो। साख्रियाल फिसाय मोनबाबो जेबो गोजोननाय गैया आंहा बे जिउआव। बे थायो दाबसेयाव आं थायो दाबसेयाव। एक्स जयला आरो एक्स खोमथाखौसो जा गोसोखांबाय थाबाय आङो।